बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबोनि गोसोखांथि नेरसोन खाम्फानि गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव ओनसोलनि गयबारि जोहोलाव सोमला फोथाराव थानाय बर' थुनलाइ आफादनि नेरसोन खाम्फानि सोरगिदिं लुफुंनाय इन्जुरखौ दिनै बेखेवनाय हाबाफारि खुङो। मख'नो गोनांदि बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफाद आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा जथायै बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबोनि गोसोखांथि नेरसोन खाम्फा महरै गायसनजानाय खाम्फानि सोरगिदिं PWD बिफाननिफ्राय मोननाय अनसुंथाइजों सोरगिदिं इन्जुरखौ लुफुंनाय जादोंमोन। दिनै खाम्फानि सोरगिदिं इन्जुरनि गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवनानै होयो BTCनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बर' थुनलाइया जोनोम जादों आरो बे बर' थुनलाइया जोनोम जादों जोंनि बे गयबारि हालामावनो। नाथाय दिनै बेसेबांबा बोसोर थांनायनि उनावबो जोङो थुनलाइखौ जुदिও साफ्रोमबो मानसिया मोजां मोनदोंमोनब्लाबो बा दिनै थुनलाइ सिबियारि दैदेनगिरिफोरनि दैदेननायावनो बर' हारिया गोजौआव जौगानो हादोंब्लाबो जोंनि जा दैदेनगिरिफोर समाज सिबिग्राफोर बिथांमोना थुनलाइखौ हार्ट एन्ड सोल माखासे बेलायावहाय हेल्प खालामनो हायाखै मानसि महरै। बेखौ जों साफ्रोमबो गनायनांगोन आरो जोंबो दिनै बिटिआर सरकाराव दंब्लाबो जोंबो हार्ट एन्ड सोल हेफाजाब खालामजोबनो हायाखै माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय। थेवबो जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिथांनि फान्डनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादनि जा गायसन सान बे गायसन हालामनि नेरसोन महरै दिनै जि सनाथि खाम्फा गायसननायनि सोरगिदिं बाउन्डारि वाल होनाय बे वालखौ दिनै जाफुंसार होनो हाबाय आरो बेखौनो दिनै दरखं खेवनाय महरै बिटिआर सरकारनि जानानै आं बेवहाय नुजाफैदों आरो बेखौ बेखेवनाय जाबाय। दाना गुबै बाथ्राया जादों जोंहा गयबारियावल' मावनांगौ खामानि गैया, मोनफ्रोमबो जिल्लायाव बर' थुनलाइ आफादनि जा मावखुलि जिल्ला मावखुलि बा सेन्ट्रेलनि मावखुलि बेफोरावबो जोंहा गोबां मावनांगौ दङ आरो दिनै जोंनि सरकारा बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव बर' हारिखौ सिबिनायाव जे थुनलाइया मैखोम मावनांगौ बिबान दङ आरो बे बिबानफोरखौ मावफुंनायाव थुनलाइ आफाद हिसाबै मावफुंजोबनो हाया। बेनिखायनो सरकारा साफ्रोमबो सरकारनि दैदेनगिरिफ्रा बर' दैदेनगिरिफ्रा थुनलाइजों लोब्बा गोनांखा साफा दैदेनगिरि, बेखायनो बेखौ जोङो मोजाङै मिथिखागौ आरो बे थांखिजोंनो जोंनि सरकारा थासान्दिसिमावलागै बर' थुनलाइखौ जै मै खालामनायनि जा मावनांगौ जोंनि बिबान बे बिबानफोरखौ जोंबो मावनो थाखाय दिनै साखाफारा जादों आरो बेनिनो मोनसे नेरसोन महरै दिनै मावफुंसारनो हादों। हनुमान हार्डवेराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायांपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेर मुंनि गंसे हार्डवेर गला। बे गलायाव बाला, अन्थाइ, इटा, सिमेन्टजों लोगोसे टिन, चेयार, डाइनिं टेबोल, प्लाइबर्ड, न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाइ बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नाम्बार 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेरा जगायनानै होगोन। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावबागावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा
नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945 9101102339 आरो 9577573499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।